थेवबो लायनांगोन ना आलासियासो साखोन माबोरै नांगौ सिखायलायलांबाय रोंथ्रा बेथोलै बा एक्टर जाना फैदो संलै हासारनि गोजासो खोमा जा हासार नङा न'नि हे गाइस नोंथांमोनखौ जोंनि एन महिलारि इउटुब चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय दिनै माने बिराद खुसि आरोना जोङो माब्लाबानिफ्रायनो लेंहरबाय दंमोन आलासि ओमफ्राय दा बिसोरो फैगोन आरो 2टा बाजिसोआव ओमफ्राय बिनि थाखायनो एसे माने हर थागोन नालाय जोङो माने एसे रेडि खालामबाय आरो नै कम्बल माखाखौ फोरानजोबना होदो गोजां बोथोर नालाय एसे गोजांनायबो जाबाय नालाय दा कालि फुजानिफ्रायनो स्टार्टिं जायो गोजांनाया बिनि थाखायनो पुरा लामनानै होजोबबाय ओमफ्राय माने जोंहाना आलासिया अमा बेदर जायानो बिनि थाखायनो माने बिदिनो ना कमल काट ग्रास काट जिकुनु नाखौनो जागोन आरो ओमफ्राय बिनि थाखायनो गांगा टप्पाया मस्ट स्पेशल नै बेसेबा गिदिर ना लानानै फैदो आरो नाखौ आङो स्क्रिनाव होनानै होगोन माने मबाइलाव फिसाथार नुदो आरो ओमफ्राय दा गांगा टप्पायासो एवफ्रामगासिनो दं नै बेसे 3.5 केजि नै एवफ्रामनोसै मानो होनोब्ला मोनायावसो जानाय जागोन नालाय ओमफ्राय ना दा आब'मोनबो फैदो नै आंथ' आब'सो होनो जोंहानि बाजैखौ ओमफ्राय बाजैमोननो दा पानपिप्लिदो एसे संग्रोनोसै ओमफ्राय दा नै खर' मर'खौ जों एवना जासिगोन आरोना ओमफ्राय इखौ दा मोनायाव जानो एवफ्रामनानै दोननोसै नङाबा गाज्रि जागोन ना ओमफ्राय नै गांगा टप्पानि लोगो आंनि लोगो आरो मस्ट फेमास नोंथांमोना नुलांबाय थागोन सोर ओमफ्राय नेनानै थाथ'बानो जाबाय दासो सानसुफु जादों आरो माने बिथांमोना एसे गोबाव जाबोगोन अब्लाबो आं नोंथांमोनजों दिन्थिलांबाय थानोसै दा बुहुद इन्जय खालामगोन आरोना जोङो बेसेबा लेंहरनानै एबारसो फैनो नागिरबाय मानसिया माने एसे उसुबिदा जादोंमोन नालाय गावहाबो ओमफ्राय दा फैसिगोन आरो नै फुजा नालाय जिलापि जानाय माबा जानाय जोबनोनो थाङा जानाय लोंनायानो 2000 years later बा मोनफैबाय नै आं मोनफैयाखै ना उन्दुबावलायदोंमोनसो दसे बाबुआ नै सोरानि फिसाला इयो सोरानि फिसाला नै सिनायदो ना बा एक्टर जाना फैदो संलै बा एक्टर जाना फैदो संलै वेलकाम जोंहा न'आव बा मालाय आं मोनफैयाखै ना उन्दुबावलायदों दसे आलासि फैलायलायनानै दासो गाइखेर लायनो थानो नै गांगा टप्पाया हामथारा नै आलासिफोरा सानैलाय आइ फिसा नै गैलाहाय एसर दसेनो मा खालायो आयो मा जाबावगोन दालाय थैबाय बिफायानो हुरेमबाय मा जाबावगोन दा ओरै जालायनो सादो मेक्स साबाय थां पटनो लाना फै गाइखेर लायनो नै गाइखेर गैयाबा जायो साया नाङा दिनसो फैनाय बोरैबा जागोन मुगथुआनिया बावगारगोन ना आंखौ लाल साहासो होयो फुदुंना हो होमबाना आथा जागोन मायो लाल साया लोङा मानो बायो जानाव लों जोंहा न'आव बारा लोंखायानो साहाफोरखौ दे माबार आलासिफोरा नेगासिनो एसे गोबावबालाय बोरै जानो लोगोफोर सोर आलासि फैदों मिथिबायना ओमफ्राय जा बुरजा मिथाइ लाबोदों नायलाय नै गावसोरनो लाबोखाजोबदों मिथाइखौ जाख'लायनोनो हानाय नङा आंथ' गाइखेरल'सो लाबोनानै फैबाय ओमफ्राय मिथाइ गावसोरनो लाबोखाजोबदों जाहैबाय दै माबार नेबाय थायोना आलासिया बै नैखिजा साहा फुदुंगासिनो आलासिया नैखिजा नै नेनानै साहा नेगासिनो दे माबार दे पटतनो मेचिन बायदि जानांगोन बेयाव मिथिबाय स्पिड जानांगोन होमबासो मा दं गल्ला लारु नैखौ मा होनो बिदि माइले मा मिथाइ केंक्रा मिथाइ नामा दे लाबो मिथाइल' जागोन बा मिथाइल' जागोन बाबा
दे हानाय मानि जाबाय था बाबार मिथाइल जागोनबा ना नानियालाय नुनो रोङाबा जागा नागिरबाय थाबा बोरै जानो इमान गुवार जागा थानानै नुबाय दालाय बोरैथो जाखो थेवबो लायनांगोन ना आलासियासो साखो माबोरै होनांगौ सिखायलायलांबाय रोंथ्रा बेथोलै बिदिबा बोरै जानो जिबनाव फार्स्ट टाइम नामा दे लोंलांदो नै लोगोफोर दायो जोङो बाजाराव थांनो नागिरदों जोंहा किटिया माने नै आंहानि बायदि ब्लाउस बायनो नागिरखादोंमोन आरो ओमफ्राय आं अर्डार होनानै दोनखादो ओमफ्राय दा दखानावनो थांनो नागिरदों आरो जोङो ओमफ्राय फारसेथिंजायनो साप्रिया दाबो देलायखाङाखै इमान देलायदो इसे मिथिसिगौ नै इ नङा दै इ नङा नैसो साप्रिया मा होनदों बाबु मा होनदों मा होनदों मोनफिननाय खोनायासै आं जायासै जोब्बाय देन्जारलै इसा कमेडि नालाय कमेडि किंसो इयो नै फिसालाया इसे इसे सनबोदो रोंबोदो इसे लाखिनांगोन ना कमेडिखौ ना बाबु अ साप्रि नुद' साप्रि ना मा होनगोन इखो ओमफ्राय गोजांबाय नोङो इसर थैबे थौ नै नानियाबो थांगोननो इयाव जागा थोआ ओरैनो लागारनायसो जाबाय इखो दा इयाव खासेनिल' आन्था स्कुटिखौ लांसै दानै आंहानियासो मुल्यआव फैदो सेर माखा आंबो दुमसिलायनो नै मावग्रा मोनदो खामानि मावग्रा आब'आ दा मावथ'सिगोन आरो दा उपाय गैया आब' गैयामोनबाथ' इखो आं दा हारसिं बुथुमजोबनांसिगौमोन बासायबाय नै दा जोङो थांनो रेडि जालायबाय जाना मेक्सा उसु गुदुनाय हमथानोसो गोनां जादों नुद' गाङाथ' साप्रिया मोनफैबाय र' गाखोनि होमबा इयोथ' ज'नो मोननायसो नङामोन इयाव बाइकआव थाथ' बाय दिनैनिफ्राय गाला थपानि नामा साप्रिस जाबाय मानो होनोब्ला गोजाङाखैनो गोजांनाय ड्रेस गानदो आरो लंपेन्टनि अबस्थाखौथ' नायखा माबायदि नुयो किटिमोनखौ बेरायनो लाबबाय आरोना रुपहि बाजाराव नायगासिनो माने माबोरै मोनदो मोजां गिदिर जायो मालाय बाजारा मानि थाखाय मोजां मोनो मिथियाखै नोङो रुपहि बाजारखौ मानि थाखाय मोजां मोनो जेनेबा मानसिफोरा आंनि मिथिनायाव आरो माने इयाव बांसिनानो जोंनि बर'फोरनि आइजोफोरानो बांसिन माने मैगं बाजार खालामा बाजारखौ माने बिसोरसो होयो आरो ओं मादै भिडिअ बानायदो ओइनो लोगो फैदो कमेडि खालामग्रा ओं ओइनो आलासि जानो लिंहरदोंमोन इसोर' मुसलपुरनि भिडिअ बानायबाय थायोना ओं नै मैगं बाजार माने ओं मादैमोनानो बांसिन फानो नालाय बांसिन इयाव बर'फोरखौनो नुगोन आरो इनि थाखायनो माने फेमास आरो बांसिन नाय मादैमोन गोजानै नुनाय मानि ओइ सावदुरबिटा सक सालबारि सक इफोरावथ' बर'फोरखौ नुवानो ओमफ्राय इयाव बांसिन बर' नुगोन ओइनो मादैमोन गोजा मोजां मोनोना इदि बर'फोरखौ माबा मोनसे बिजनेस मावनाय नुयोबा जों मा लांगोन दां मुदुफुल बिबार लांगोन इयाव माने मोजां मोजां मैगं मोनो ओरै लकेल मोनो न'नि ओइ नुद' नों होननाया जामारबाय नै हाबलांसो नागिरखादोंमोन ओरैहाय नोंनि दखानाव आंबो नुफेरखायाखै होननानै नै लोगो मोनबाय नै सिनायदोरा मोसाग्रा माखाया एसे मोजां मासि मोजां मोसायो ओमफ्राय दहायबो जि मोसाबाय आंहासो मोसाबानो लुगैला आंनाथ' जास्रायदो बागोबासिसो आंना थारा जानजियानो मावा आंना बोरै होनदो आंबो दिनैसो भिडिअ बानायदो नै
फुरा माने जोंनि बर'फोर गोजा आरो दा बिराद मोजां मोनो इदिबाथाय लकेल लकेल मैगं नै मा मा लाखो गाइखेर मैखुन ओमफ्राय ना दुन्दिया अ आं खोन्थानोसो बावगारदो इयाव लकेल लकेल मैगं मोनो नै नाय ओइनो थास' आइथें गरसि दुन्दिया मा लकेल बर'फोरा बांसिन फानो नायाव बेनिखायनो मानसि जायो बर'फोरा फानो ओमफ्राय ना लकेल लकेल न'निफ्राय खानानै फानफैयो लुबैबा जानो इ जोंनि साइडआव इ ससेया माने बांसिन बर'फोर रखम जायोना ओइ ससेयाव आरो हासा नांदेरला जोंनाय ओंखायनो मोजां मोजां माल मोनो अ लकेल एकदम फ्रेस मैगं दंखासै हासारनि गोजासो खोमा दा हासार नङा न'नि थास' आइथें हासारनि जायो थास' आइथें होयो दानिया हाग्रानि ना दा जों साहाबो लोंखांना फैबायना ओमफ्राय नै बया मोननांला नैखौनो जागोन नैखौनो नै बेसेबा गोथाव नुखादों आंथ' इदिसो जायो ओमफ्राय इदि जाना बोरैबा जाबाय थायो नोंसोर साहा लों जों दिनैसो आङो रुपयाव इदि जाफेरांदो खाथिनिबाबो फैफेरानो बाजाराव थांबाय ब्लद थांबाय बाजाराव फैदोंबाबो सानसेखालि ओमफ्राय माबा मैखुन नागिरफैना गिदिंफैबाय थादो ओमफ्राय मैखुनखौबो मोनासै ओमफ्राय सालबारियावसो मोनहैगारदो ओहो मैखुन खालि मैखुन लोगोफोर रुपुहि थांनानै फैबाय ओमफ्राय दायो सालबारि मोनफैबाय नै ओमफ्राय ना नै सालबारिखौ नायनानै ला ओमफ्राय बे जाबाय सानजा दै सानजानिफ्राय फैनानै नै साहा गालखैजा आरोना आब' दिपालिनि दखाना दा आब' दिपालिनि दखानावनो किटिया माबा लांनो नागिरदो आरो ब्लाउस नै आंनि बायदि बेखौनो नोंथांमोनजोंबो सेयार खालामसै नै आरो बाव नै नाने इसोर गथ'खौ मा खादो मा खादो ओइनो माबा ब्लाउस नांगौनो ब्लाउस नै ओइ साया गथ'खौ मानो इदि खादों नोंलाय मोना जोबलांबाय माने खामानियानो जोबनोनो थाङा इसोर नै दिनैसो फार्स्ट टाइम माने आब'नि दखानाव भिडिअ बानायहांदों आङो नै माने आं माब्लाबाबो फैबाबो बानायामोन आङो बिदिनो बानायफ्लाङा माने दिनै कुकु रुपयाव थांबाय ओमफ्राय आब' आलायस्रिमोनखौ लोगो मोननानै इसोरनि दखानाव हाबलायबाय साहा लोंलायबाय आमोनांथि ब्लाउस लांफैलायासै ब्लाउसना नोंजों समान दाखालि होननायानो र' दाबो फैयाखैबो आंहाबो फैनो सोलाबाखै नै दख'ना दख'ना नै इमोना बबेमोन आं आरो माबा बास फैसिगोन नोंसोर थाथ'ला नै बड'लेण्ड बास ब्लाउसआनो फैबावो आरो इन्ना नै किटिनि थाखाय ब्लाउस नायनो नागिरनाया नै बासिदो माने आब' दिपालिनि दखानाव ब्लाउस नेदोंमोन आरोना नै फाइनालि मोनफैबाय दिनै आब' दिपालिनि गुमै इन्ना हो आब' माबा आदा गुमै गुमै मा नायथ्रा इन्ना मा होनदो ब्लाउसआ नोलाय आंखौ सिनायाखै नुदो आंखौ सिनायलानै गोजाननि आलासिना माबायावसो मबाइलावसो नुबाय थायो गोजाननि आलासिनो किटिमोनखौ बेसेबा अ खाथिना खाथिनिखौ नाया गुमैया नायाबा दिगदार दं नायथारनांगोन आंखौ नोङो नायाबाबो नायबायानो दं नायगासिनो दं बिदिबा नोंनि दखानाव रावबो फैनाङा होनगोन आं दाम गोसा गोसा लायो इदि होनगोन आङो नायखाबायानो दं आरो दाम गोसा गोसा लायो होनगोन दै बोरैबा भिडिअ बानायथारदो दिनै थिग बासिगोन होननाय रखमनो दंबावोसो नोंसोरलाय बौ नायनो टाइम मोनबावनो दालाय नायगोन बिसि माखायालाय आथु जाला नेथारबायानो नै थफ्लाखौनो लांखानोसै नै किटिया थफ्लाखौनो लांखानोसैनो
बासिदोसो माम्बार एथे फुजा नायथारगोन दे जा हरनि 11टा 12टा जाबाबो ना खानायदो चिकेन ललिपप जागोन चिकेन ललिपप मोनसे मा? मोनजाबानो जागोन जोंनो जिबाय जिबाय गोदान बायनोसै जिबाय थफ्लाखौ गेवनाय लोगो लोगो आख्रोम मोननो लोगो गस्ला बासिनायफोरा नै जाय बायनो दिपालि दख'ना गला फेसबुक पेजाव थांनानै अर्डार खालाम थफ्लाखौ खुलिस्लाबनो मोनाखै आख्रोममोन बासिनाया होख्लाय बाजारावबो ओंखारदो इदिया ओमफ्राय खिन्थु कुवालिटिया हामा होख्लाय मोजांथार गाननो सब गुलै थफ्लायानो नै बेसेबा गोबां बबे बाजारनिया नै बाजारनि नै नै बाजारनि आरोना सिनायखागोन नै माबायदि ओमफ्राय ना नै इखोदो नाय अरिजिनेलाव बियो अरिजिनेल इयो कानिया जेनेबा इ मोजांसिन आरो ओमफ्राय? सुनो हाया इ आब'निया ओमफ्राय बिदिनो सेम डिजाइनखौनो बाजाराव फानदो नै नायदिनदो नोंसोरसो मिथिगो सिगिखो हौवाफोरा एख मिथिया हिन्जावफोरासो मिथिगो आब'नाव डाइरेक्ट कन्टेक्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय दा मा लागोन नोङो बासिदो आंनि दासो मोनफैदो क'क्राझारनिफ्राय दख'ना दखान होनानै मोखाङाबो दख'ना बायदि जालांबाय नै मोनथारबाय माने जि दख'ना जों मिलायलाङो नै मोनथारबाय नै बासिनाया माने रावखौबो आन्दाज लाला गस्लाखौल' नायबाय सोंलायदो थारमाने दासो नै बिदि बस्थाखौ खुलिना होनो होदैयाव नुबाय नै थफ्ला गेवस्लाबनो मोनाखै दे बासि माबारला थांसै ओमफ्राय आब'नि दखानाव लाबाय आब' अर्डार खालामनो हागोन ना फेसबुकआव ब्लाउसखौ माने अरिजिनेल कुवालिटि आरो इयानिया डिजाइना कटननि दा जोङो थांसै नै लाखाबाय खैखान लाखो लाखाबाय आङो गांब्रै लाखाबाय नै मिसा बाथ्रा आतखान गांब्रै लाथारबाय लुथिबाय दिनै थादो आब' टाटा